मा जाखो गबदा? खैनाया गैया बेयावसो। खैनाया गैया? जौ गोजाबो लोंनो हायोना मानसिया? गबदा, मैया मा जानाय सिखारा? डिउटिया बांद्राय हाबनो मोनासै। दाय ओइ, बहा थांनाय? बुं, मानो बबि? मानो नांगौ नोंलाय? आंनो मानो नांगौ? आंनि बिसि जानानै, आंनि न'आव जानानै, आंनो नोंनि खौरां मानो नांगौ? नंगौ, आं नोंनिनो बिसि, नोंजोंनो संसार जादों। नाथाय आं नोंनिल' जानानै थांना थायाखै। आं जादों गोबां मानसिनि सेख'ना लानाय सम्पतिनि माइरं। आफाया लिरना होनाय 10 बिघा हानि माइरं। बुंलाय, आरो सोर सोरनि जानानै थांना दं नोङो? ददेरे बिमा बिफानि गोलोमदैजों सोरजिजानाय बेनि सम्पतिनि माइरं जानानै थांना दङ आं। फिसाजोनि सिगाङाव जेब्लाबो बिमाखौ आखाइ दादिखां, नङाबा खोथाया गाज्रि जागोन। मा गाज्रि खालामनो नोङो? आं बुजिबाय आदै। बिसोरो अर्गेंनि न'आव थांदोंमोन जानांगौ। बिनिखायनोथ' बिमा फिसा सानैबो जोंनि हेंथायै खोथा बुंनो सोलोंबोबाय। सिरि था सैमा, नोंहा बेयाव बुंनांगौ जेबो मोन्थाय गैया। जोंनि न'खराव सोलिबोनाय खोथासो बे। खोथा दं गनाय। गबदाया नोंनि नोंजामादै जानो गेजेराव सानथामल'सै। खोनासं आइखुमजो, नोंसाजोखौ लानानै गामि बेरायनाया दिनैनिफ्राय बन्द'। मानोना बियो आंनि हिनजाव जासिगोन आरो पावार आंनावसो जासिगोन। फिसाय, नों आंनि फिसाय जानो? नङाब्ला मानो थाबथाखो? बुनानै बुथारखा बिमा फिसा सानैखौबो। सोना दोनै सानैखौबो। आदै, गबदा, गाबोन सिखाराव थां। मै अमा जा मोनो लानानै फै। मंगलबारै नोंनि गोथार जुलि। जय गोथार जुलिनि। गबदा, बुं आदै। गाबोननिफ्राय बिमा फिसा नोजोर होनाय दायित्वआ नोंनि। आरो खोनासं, खिनाय हासुनाय जानाय लोंनाय सानफ्रोमबो सासे मानसि दोनफा बिसोरजों। लों जावायसो। जय गोथार जुलि। बाबुआ जौ लोङो? लोंनायालाय लोङो, आयंआ मिथिब्लासो। आयंआ माब्रै मिथिनांगौ? र' आं लायनो। फेब्लासो। फेयाहाय, आंबो लोंगोन ना नोंजों। र' नो जेबो जायाहाय फाग्ला, लों। गोबाव। एसे हरबाव थादोलै। नों खारखोमा लांदो खैना, आं बोर साबस्रिगोन। नोंनि संसारा मानासखौ रैखाथि खालामनायाव
सहाय होथों फिसा आं नोंसोरखौ गारनानै बोरै थांनो मादै नों गोख्रै ओंखारलांदो खैना नोमफाया गैथ'आ खोनासं बिजामादै गाबोन फुंनि 6 बाजियाव सिखाराव थांनांगौ 2 बाजियाव न'आव सफैफिननांगौ मंगलबारै नोंनि गोथार जुलि येस लोंग्रा दंना गैया दङ सार जय जाबायसो बुं बेयावसो नोंखुमजोनोबो बेगसे थां बि खुसिबासो आं खुसि जागोन बेयावसो हेलो ए र आइखुमजो आइखुमजो ओइ मोसौ Salah urgen! Nonsense! मा जाखो गबदा खैनाया गैया बेयावसो खैनाया गैया